नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जोनोम जोनोम। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। लोगोफोर, बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बिदुत्से बसुमतारी आरो मनालिसा। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिदुत्से बसुमतारी आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों जुनु बसुमतारी। नैबे भिडिअखौ दासिमहालागै नोंथांमोना फुल नायाखै अब्ला बिथांमोननि बिदुत्से बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानो जे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लादो।